खुलुमबाय। मुलुगनाङैनो साग्लोबसारनाय गिख्रंथाव बेराम कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 21 सान ताला बन्द लकडाउन फोसावनायनि उनाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव दिनै आबादारिफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ जों नुनो मोन्दों। दिनै आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता पुलिस थानानि सिङाव सेनं सालगुरि गामियाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता पुलिस थानानि सिङाव सेनं सालगुरि गामि। बे गामियाव सासे जाफुंसार आबादारि, बिनि मुङानो जादों अमर बसुमतारी। बिथाङा गावनि गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो स्ट्रबेरी आबादखौ मावनानै दिहुनदों। बिथाङा दिनै रंगिना संगिना आबादारि, सासे जाफुंसार आबादारि, चिरां जिल्लानि बेंखनाव थानाय सासे जाफुंसार आबादारि। बिथांनिफ्राय जों मा बुङो मिथिनानै लानि। नोंथाङा स्ट्रबेरी आबादखौ माब्ला समनिफ्राय मावबायजेनो? बेखौ आङो देग्लायनो फार्स्ट अक्ट'बरनिफ्राय बेखौ स्टार्टिं खालामनाय जादोंमोन आरो। बेसेबां बिगासो दं? गासैजों 3 बिगा दंमोन बेवहाय। बेनिफ्राय प्लान्ट्सआ टटेल 17,000 प्लान्ट्स दं आरो। बिनि मार्केटआव बियो माबायदि बिथिङाव फानलाय आरो बायलाय जायो स्ट्रबेरीखौ? बेखौथ' माने आङो सिगांहाय भुटानावहाय फानहरनाय जादोंमोन गेलेमफुआव पार केजि 500 थाखायैहाय। बेनिफ्राय बिनि उनाव आङो क'क्राझाराव हरदों। बेनिफ्राय उनावहाय फिथाइया एसे बारा ओंखारनायाव आरो बङाइगावआवबो आङो मार्केट नागिरनो गोनां जादों। बङाइगावआवहाय आङो ओरैनो 400 बेयावबो फाननाय जादों। बेनिफ्राय उनावहाय बारा मोनबावनानै आङो बरपेटायावहायबो हरनाय जाबावदों। होजोंबो आं 400 हैनाय जादों आरो। बे आबादखौ मावनायनि सिगां नोंथाङा बबेबाफोर ट्रेनिंफोर लादोंमोन नामा? ट्रेनिंखौथ' आङो लानाय जायाखैमोन, खिन्थु आंनि लोगोआ जे हिमाचलावहाय दङ, बे हिमाचलाव थानाय मानसिया बिसोरो बेखौनो आबाद मावखायो आरो। ओमफ्राय बिथाङा आंखौहाय गोबांथार साजेसन हरदों आरो। बेनिफ्राय आङो मबाइलजोंहाय वाट्सएपआवहाय बेबायदिनो भिडिअ कल खालामलायनानै आंनि गायनायखौबो बिदिनो खोन्थाहरनो, बेनिफ्राय मा होनांगौ बेखौहाय बियो खोन्थाहरबाय थादों आरो आंनो साजेसन खालामदों। अन्ततः सासे आबादारिया स्ट्रबेरीखौ मावनानै थांनानै थानो हानायनि राहा दिहुननो हायो? औ हायो, जथेस्थ' हायो। आथिखालाव नुनो मोन्दों जे गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 21 सान ताला बन्द जेखौ होनो जों लकडाउन फोसावदों। बे बिथिङाव नोंथांनि बे स्ट्रबेरी आबादा मा बिथिङाव दं? खहा गोलैयो, खहा ना लाबाव दं? जोबोद खहायाव दङ। मानो होननानै बुङोब्ला आङो सानसेयावहायनो 80 केजिनिफ्राय 90 केजि आङो फानोमोन आरो। बेखौ आङो गुवाहाटि साप्लाइ खालामोमोन। खिन्थु दायो बे लकडाउननि थाखायनो टटेलि बे आंनि माबाया फिथाइया दिनाव दिन खाग्राया बियो डेमेज जालांजोब्बाय। नोंसोरोथ' नुखादों बेवहाय माने बेसेबां फिथाइया दायो लस जागासिनो दङ। बेसेबांसो लाख रांनि खहायाव दङ दायो? दायो मथा मथि दायो 3 लाख बायदिसिनि मथा मथि इनि बारा थांनो हासिगौ, 3 लाखसोनि बारा थांनो हासिगौ आरो दायो लस जाथारनायानो। आरो जुदि 14 थारिखसिम जुदि थांबावोब्ला आरो थांबावगोन आरो मथा मथि 6 निफ्राय 7 लाखसिम थांगोन 14 थारिखसिमावहाय। बे आबादखौ मावनायनि सिगां नोंथाङा सोरनिफ्रायबो इनकारेजमेन्ट मोनदों नामा? जिहेतु जोंहा BTC सरकार दङ, आसाम सरकारफोरनिफ्राय। औ, आङो अनसुंथाइ मोनदों जोंनिनो काजलगावनि जेनाखि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसनिफ्रायनो आंनो फ्राय फुलिखौहाय बिसोरनो आंनो जथेस्थ' हरदों। दा बे हरनायनि थ्रुयैनो आङो बे खामानिखौ मावदोंमोन। बेनिफ्राय माखासेखौ एसेखौ आङो होजों हिमाचल जि लोगो, बिनिफ्राय आङो 2000 फुलि लाबोनानै आं गायफैनाय जादों आरो। बेनिफ्राय बाद बाखिखौ आङो जथेस्थ' आङो सरकार थ्रुनिफ्रायनो आङो सहायखौ मोनदों। दा दिनैनि थासारियाव मा मेसेज होनो सानो, मा बुंनो सानो? नोंथांनि जे स्ट्रबेरी आबादा गोबां खहायाव दा भुगिनांनानै दं, बे बिथिङाव दिनै मा बुंनो सानो नोंथाङा? बेवहाय बुंनो साननाया बेनो आंना, माने आंनि बुस्थुआथ' दायो गासैबो लस जाजोब्बायानो होनदो। बे स्ट्रबेरीखौ आङो फाननो हानायनि राहायानो गैथ'खाया दायो। जुदि लामाफोर जुदि खुलिफिननानै होयोब्ला आङो बेखौ फाननो हानायनि एसे राहा दंमोन। बेनिफ्राय जा डेमेज जाखाबाय बेथ' जेबो बे सलिखाले। बेखायनो आङो सानो सरकार थरफनिफ्राय जुदि माबा मोनसे उनावहाय जुदि सुबिदाफोर दङब्ला बेखौहाय जेन' आङो माबा मोनसे खालामनानै होफिनो। मानो होननानै बुङोब्ला आङो एसे लनबो लानाय जादों UBI बेंकनिफ्राय 80,000। दा बेखौ आङो रिकभार जेन खालामफिननो हायो उननि समाव, आं बेखौल' मोनसे आसा थाबाय आरो।